खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 28 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि मुलाम्फा गोनां सान। फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। गाहाम सान। वृष राशि गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मोजां सान। मिथुन राशि गोबां रां खहा जानो हागौ। मुवा बेसाद बायनाय सिगां गोबां खेब सानग्रोनाया गाहाम। जेंना गोनां सान। कर्कट राशि गिदिर जाब्रबथाय जानो हागौ। गोजान लामा दावबायोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। गाज्रि सान। सिंह राशि गावनि रोंगौथिनि गेजेरजों जिउआव देरहासार जानो हागोन। ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय आरो मान मोनगोन। गाहाम सान। कन्या राशि आखायाव रां रुफा जोबस्रांगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। तुला राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन। जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। बयनिबो अनसायनाय थुलुंगा मोनगोन। वृश्चिक राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ। सानाय सुनाय बायदि बेराम जागोन। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि गावनि इयुन जिउखौ लानानै जिंगा सिगोन। गोसोआव बायदि मिजिं थिगोन। साना मोजां गाज्रिनि गेजेराव। मकर राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। गोजोननि सान। कुम्भ राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ नखरनि सुबुंफोरजों हमजानो गिगोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गाज्रि सान। मीन राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। देहाखौ लोरबां आरो मेंनाय मोनगोन। गुबुननि मदद लायोब्ला गोरलै जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।